साला बैफोरबायदि न'खौलाय माबोरै खामायनानै लुयोब्रा? आंबो लटारियाव नांनायबोला आंबो बेबायदि लुनो सानदोंमोन। साला लटारिखौ लाबाबो नाङा। जायफोरनाव नाङो खाना लेंग्रा गैजारोङि न'खर बिसिनियावसो नाङो। जोंफोरबायदिनियाव मानो नाङा? आंबो लुथारगौमोन बेबायदि न'खौ। आला बे मन्त्रि MLA फोरनि गारिनि दरजाखौ जे खेवलायना होयो, अब्ला बिसोरनि जानाय लोंनाय खिनाय हासुनायफोरावलाय सोर हेफाजाब खालामना होयोब्रा? सानबाबो सानख'नो हाला आं। साला इलेक्सन खाथि फैलायबाय, भट होनायनि समाव फैलायबाय। दा सोर सासेनो होगोन, बबे पार्टिनो होगोन, गोसोआनो गोनो गोथो जाना दंबाय थायो आंना। जोंनि बर'नि गेजेराव राजनितिखौ मोजाङै गेलेया। ओरैबायदि गावजों गाव बर'जों बर' नासयलायनाय, रायखावलायनाय एबा बुलायनाय नांलायनाय, सोरबा सोरनिबा अफिस सावलायनाय, बेफोरो खोब जानो मोनो जोंनि बर'फोरनि गेजेराव। पलिटिक्सखौ बेबायदि गेलेब्लासो पलिटिक्स जायो नामा? बेफोरनो नामा बर'नि पलिटिक्सनि मोनसे कालचार? नाथाय आं दायो बहा होगोन आं गावबो दाबो मिथिबावा। साला दाख्लै बावैसो जानानै थांनाय उदालगुरि डिस्ट्रिक्ट आम्बा गामियाव मोनसे लटारि खेला जादोंमोन। बेवहाय आङो BMW एबा सेथि बान्थाखौ मोननायमोनब्ला आं सानदोंमोन फैगौ 2026 मायथाइयाव जिथु MCLA इलेक्सन जागोन, बेवहाय आङो बे बान्थाखौ मोनोब्ला आंबो इलेक्सन गेलेगोन होननानै आं गोसोआव सानना लादोंमोन। नाथाय गासैबो साननायफोरानो फैमाल गोनजासो जाजोब्बाय। नाथाय मा खालामनो, आंनि खाफालानो गाज्रि। साला आं मानो एफाग्राब जुमाय फाग्ला जाखो? आं मानो जौखौ गारनो हाया जाखो? मोजाङै फरायना लिरनानै साकरि लानायमोनब्ला, ग्रोम ग्रोम न' बां आरजिनानै हानायमोनब्ला बेसे सुखु जागौमोन आंनि संसारा। आं मानो बेबायदि जालांखो? गारनो सानोब्लाबो मानो गारनो हाया जाखो आङो? मानि थाखाय हाया? साला माबायदि हिनजाव मोनखो आङो? ना बेदरा सेरसेबा नङाब्लानो थोआ बेनो। गुबुनफोरालाय माथो ना फवासेखौनो बेदर फवासेखौनो साब्रै साबाजों दरसे दरनैबाबो रानना जायो। आंना हिनजावा मानो सेरसेनि कमाखौनो जाया? मालाबा लाबोबायो आङो आधा केजि, बेखौनो गारहरलायनोसो नागिरो। मानो खम लाबोदों, मानो आधा केजिल' लाबोदों होननानै। दाख्लैबो आङो ना सान्दा आधा केजि लाबोदोंमोन, बेखौबो दैखरनि हरै बेरा बारनानै फोद्रोब गाहरबाय। बेबायदि रायखस हिनजाव मानो मोनफ्लांखो आं? साला बैसोर गथ'फोरालाय मा ड्रेस गाननाय जाखोब्रा? मा फोरलाब फोथाब ड्रेस जाखो बेफोरलाय? दख'नाफोरखौथ' गानखायानोसै। बेफोरजों गावसोरखौसो समायनाय नुयो ना गुबुननोसो देखायनाय जायो? आसलते जुदि गाननो मोजां मोननायबा गोजां बोथोरावबो बिदिखौनो गानगौमोन। साला आं मानो हिनजाव लाग्रोखो? दायो हिनजाव लाखांनानै आङो गोदान गोदान नुयोब्ला दासो मोजां मोनो सिख्लाफोर उजिनायाव आं दासो बहुद आफसुस। आं मानो हिनजाव लाग्रोखो? आं जुदि हिनजाव लायामोनब्ला ओरैबायदि मोजां माने आं जिथु दा नुबाय थानाय बेफोरखौनो पटायलाथारगौमोन आं। मा खाफालानो धैत देबि। बे जिउआव आंहा हाबा जाबोनानै खोब आफसुस मोनबाय आं गावखौनो गाव।